आंबेसमारि ओसि सेरफांगुरि पुलिस स्टेशन बिथांखौबो सिनायथि लानो थाखाय आं खावलायबाय आरो आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों फरायनो खावलायनाय जाहैबाय। बे समाव आलासि सिनायथि होनो लाबावदों मिस्टार नित्यरन्जन ब्रह्म, प्रेसिडेन्ट क'क्राझार डिस्ट्रिक्ट बर' समाज। बे समाव आलासि सिनायथि होनो लाबावदों मिस्टार संराजन नार्जारि, प्रेसिडेन्ट दुलाराय गुदि बाथौ आफाद, बिथांखौ बे समाव गावनि स्टेजखौ लानो थाखाय खावलायदों आरो आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों फरायनो खावलायबाय। मिस्टार बिनाय शाह, एसिस्टेन्ट सेक्रेटारि NDSBP, बिथां आरो बे समाव आलासि सिनायथि होनो लाबावदों आरो गांसे आर'नाइजों दिनैनि फाइनाल बादायलायनायनि गेलेगिरि मोन्नैबो हान्जानि गेलेगिरि बिथांमोना उन्दै फरायसा बिथांमोनखौ ओंखारबोनो आं बे समाव खावलायदों। ओंखारबोदो फरायसुलि गेदेमा दैदेनगिरि कनकेश्वर नार्जारिनि गोजोन जिउमानि थाखाय जोङो इसोरनि खाथियाव 1 मिनिट आर'ज गाबनाय बे हाबाफारिखौ लादों। बेखायनो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय गासै आलासि बिथांमोनजों लोगोसे साफ्रोमबो नायगिरि रायजो राजा बिथां इसोरनि खाथियाव बिथां गेदेमानि थाखाय जोङो 1 मिनिट आर'ज गाबनो आङो बयखौबो खावलायदों। गेलेगिरि नायगिरि गासै मिथिगौ सासे गोख्रों गेलेगिरिमोन। दा बिथांना दाखालि 2 अक्ट'बर खालि जिउ गोमालांबाय। बिनिखायनो बिथांनि गोथार जिउमानि थाखायबो जोङो बे समाव दान्दिसे इसोरनि खाथियाव आर'ज गाबनाय बे हाबाफारिखौ सरजाबनानै लानो थाखाय खावलायबाय आरो हाबाफारि मोन्नैबो हान्जानि गेलेगिरि बिथांमोनजों जोंनि आलासि बिथांमोना बे समाव हेन्डशेक लानो आरो बेस्ट अफ लाक होनो थाखाय थांगासिनो दङ। गासै हांख्रायजानाय आलासि बिथांमोना फिल्डनि सिङाव प्लेयार्सफोरजों हेन्डशेक लानायजों लोगोसे बेस्ट अफ लाक बिथांमोननो जासिगासिनो दं। कारण दिनैनि दिनाव जाय गेलेगिरि दिनै बिटिसि ओनसोलनि आसाम रायजोनि आरो भारत हादरनि सिङाव जेसेबां गेलेगिरिफोर दङ बिनि गेजेराव गोबांथार देरहागिरि बिथांमोना जोंनि बर' फिसाफ्रानो देरहालांगासिनो दङ। गासैबो गेलेनाय आयदायाव सौलायनायाव, बोरला गावनायाव, बल गेलेनायाव, काबादियाव आरो बेबायदिनो शटपुट बायदि एथलेटिक्सनि गेमफोराव गोबां बर' फिसाफोरा दिनै देरहासार जानानै दङ। आरो बे थुलुंगा मोनदों होननानै बुङोबा जोंनि गोबां सानसुमै रायजो राजा बिथांमोना थुलुंगा होदों। फरायसा फरायसुलि बयबो बाहागो लादों, गेलेनायाव गोसो होदों। नाथाय गोसो गैया जाबोदों होननानै बुङोबा जोंनि बिमा बिफा रायजो राजा बिथांमोनानो बांसिन गोसो होयै धरननि सिन्ताधाराखौ नुनो मोनदों। आं आसा खालामो जोंनि ओनसोलनि सिङाव जेसेबां जोङो बिमा बिफा दङ जोंनि गथ' गथायफोरखौ फरायनायजों लोगोसे जाहाथे गेलेनायावबो दावगासार जानो हायो, देरहासार जानो हायो, बेखौ इयुनाव जोङो नुनो मोनगोन, जोंखौ थुलुंगा होगोन बेखौ आसा खालामबाय। आरो बे फंनैसो रावनि गेजेरजों जोंनि जे दाखालि 12 तारिखनिफ्राय गेलेनानै दिनै 22 तारिख जाबाय, बिसिमाव जे जाफुंसार महरै मोजाङै मोजां जोंनि खेलाखौ दैथिंबोबाय। बिनि थाखाय जोंनि रामफलबिल आनसलिक स्पर्ट्स एसोसिएशन बिनि आफादगिरि नेहाथारि बिबानगिरि
आरो रामफुरबेल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो गासैबो बिबानगिरि आरो स्पेसियेलि गसाइनिसिना इउनिट दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि गासै बिबानगिरिफोरखौ आङो साबायखर बावनो लुबैदों जे बिथांमोननि नाजानायजों दिनैनि बे हाबाफारिया गाहामै गेबेङै जाफुंबाय आरो बे फंनैसो रावनि गेजेरजों दिनैनि बे फाइनाल गेलेनाय बन्जार स्पर्ट्स क्लाब आरो सालबागान एफसि बेनि गेजेराव दिनैनि गेलेनाया जागायसिगोन आरो बे गेलेनायखौ बेखेवनाय मुङै नैबे हाबाफारि आरो आंनि फंनैसो बुंनाय बिबुंथिखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों सोमदोन हाजवारि आरो प्रकाश ब्रह्म मासिया लाबोदों आरो सुबुं बसुमतारी सारनिसिम मासे ले बियो थार उरायनायनि गेजेरजों जागायबाय 1 2 3 गो जोबोद साबायखर मानगोनां गाहाय आलासि आरो माननि आलासि बिथांमोननिसिम बे हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय बे समाव बयखौबो Best of luck to all our players. Come on. 마야 와카야지 마야 크게 मानगोनां गाहाय आलासि मानदा होगिरि बिथांमोननिसिम थोजासे साबायखर बावबाय आरो बेजों लोगोसेनो आसामनि जानानै साबायखर बावनो ओंखारदों जेरै गिदिर हाबाफारि एबा जिबिनि कनेक्टर नाजाय गोजानाव फोजोबबाय आरो उननि हाबाफारिखौ आवगायनो थाखाय मानगोनां आफादगिरि बिथांमोननिसिम आवगायना होफिनबाय बान्था बिलाइनाय हाबाफारियाव एम्फौनि बिबान लानानै दं नोंथाङा सालबागान क्लाबनि कच दा दिनैनि गेमाव सालबागान क्लाबा देरहासार जाबाय दा नोंथाङा बेनि सोमोन्दै मा बुंनो सानो दिनैनि खेलायाव देरहानायनि थाखाय रायजो राजाफोरनिसिम बयनिसिमबो गोजोन सामलायनाय बावहरनाय जाबाय आरो खेलाखौथ' देरहानो होननानै बयबो गेलेयो देरहानो जेननो होननानैथ' गेलेया बेखायनो दिनैनि खेलाखौ जों सेरखम बादि गेलेनांगौ देरहानो हायाखै ट्राइबेलफोराव देरहाबाय गेलेनायनि गेजेरजों जौगालांनाय बेखौ जों जेन' लाबोनो हायो जों बेखौ आसा खालामो दिनै बे ओनसोलाव ओनसोल बेवहाय गोबां थाखोमानानै थानाय टेलेन्ट जोंनाव प्लेयारफोर थानो हागौ गथ'फोरखौ जोङो इयुननि जोंनि इयुन होननानै जों नारसिनहरनो हायो गोजौ फारसे